नै लोगोफोर आं दायो थालिर बिलाइयावहाय मेनाय नानि थाखाय दायो ना लाबाय, फानलु, पियाज हाना लाबाय आरो बेयावहा सामब्राम गुफुरखौदो जालुकखौदो बाङाय थेथलायना लाबाय आरो आङो दायो आङो बेखौ थालिर बिलाइयावहा खानोसै आरो नै आङो दायो बेयावहाय पियाज हानाय, सामब्राम गुफुर देनाय, फानलु, दुनिया सोब होनानै आङो गुटाइ मोजाङै मिलायनानै लाजोब्बाय आरो नै आं दायो थालिर बिलाइखौ खानो लागि रेडि खालामबाय आरो आं खानो बारा मोजां रोङिखाय आङो सारखौ खानो होदो आरो नै मोजाङै खानो होदो आरो आङो लोगोफोर बे थालिर बिलाइखौ बाङाय अरावहा हांना लानांगौ हो होमबानिया गुरै जायो नालाय माने खानो मोजां जायो आरो आं बेखौ देखायनाय जायासै आरो आं हांना लानाय हो थालिर बिलाइखौ हांना लानायमोन नै आंनिया बेबायदि खानानै लाबाय आरो खानाया रेडि जाबाय ओमफ्राय आङो दायो नै केराहिखौ होबाय आं गेसावहा ओमफ्राय नै आङो बेखौ होना होबाय आरो थफ्ला बोननायखौ ओमफ्राय होनानै ओमफ्राय दायो मोजाङै खोबना होनोसै आरो आङो खोबनानैहा एखे हाइ फ्लेमाव होगोन आरो प्रथमाव नै लोगोफोर आंनिया खनसे खोबनाय जाबाय आरो नै खोबनाय जानानै बेबायदि जाबाय हो बेबायदि जायो ओमफ्राय नै बेलथायना होनांगौ आरो मोजां बेलथायना होनानै आरो खनसे खोबबाय आं नै लोगोफोर आं आरो खनसे बोखांना नायबाय हो खनसे बोखांना नायबा बेबायदि आरो नै बेबायदि जाबाय बेबायदि जानायखौ आं आरो खनसे बिदि बेलथायनोसै नै ओमफ्राय नै एबार बेलथायनानै आङो बेयावहाय दै बाङाय होना होगोन हो आङो दै बाङाय होना होगोन नङाबा केराहिया माने फुरा बिलाइया खामजोबथारगोन ना बेखाय आङो दै बाङाय होना होनो हो लोगोफोर नै आं आरो एबार खनसे खुलिनानै नायनोसै आंनि बानायनाया माबायदि जादों हनै बेबायदि जाबाय आरो खनसे आङो बेलथायनानै आरो खोबना होबावनोसै आं आरो खनसेबाव बोखांना नायबाय आरो आङो अरखौ हाइ फ्लेमावनो दोनदों हो मानो होनबा बे थालिर बिलाइ खानाया मोननै खोन्दो खानाय दङ हो सिङाव मोनसे एखे सेफटिनि थाखाय ओमफ्राय बे मोनसे खामबाबो जेबो जाया आरो रसिखौ खिन्थु मोजां खानांगौ रसि खानायनि सायावसो आरो रसिया माने गरमजों खामो नालाय ओमफ्राय आरो आं खनसे दै होबावबाय हो आं आरो खनसे दै होबावबाय दैखौ खननै स्टेप खालामदों आं दै होनायखौ एसे माने लोगोफोर आंनि ना मेनाया जाबाय बे ना मेनायखौ बानायनो थाखाय 25-30 मिनिटसो नांदो हो टाइमा नै आं दायो बेखौ खुलिबाय आरो नै सिङावहा आं आरो मोनसे खानायमोन नालाय सानिखिनियाथ' खामोना सिङाव पुरा बेबायदि सेफटि जायो हो लोगोफोर नै बिदि मोननै खोन्दोनि खानानै ला जेबो हामा जाया आरो बिराद मोजां जायो नायफालांबाय था आंदो जि गोथाव जायो लोगोफोर जानो खनसे ट्राइ खालाम जुदि बेबायदि संनानै जाफेराखैबा बिदि संनानै जा जि गोथाव नांखायो आंथ' जानानै जोबोद मोजां नांबाय लोगोफोर नोंसोरबो खनसे ट्राइ खालाम हो लोगोफोर बिदि संनानै जा नुबायना लोगोफोर आंनि ना बानायनायखौ बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो बाय बाय